हेलौ लोगोफोर गोबां गोसोम जानानै दङ माने दुब्लिबारियाव ओंखारै माने साननैसो भिडिअ लाबोनो हायाखैमोन आङो नोंथांमोननि गेजेराव दिनै लानानै फैलायबाय थ' मा होनो दिनै आङो थानसालियाव माने जोंनि सिनिगाव हलाफारा गामियाव माने दं सिनिगाव हलाफारा गामिनि थानसालियाव दिनै आङो इटलि दास होननाय दंफां गायदों बेहाय जों गामिनि सिनिगाव हलाफारा गामिनि गासै रायजो राजाफोरखौबो बे इटलि दास दंफां गायनायाव जे बे दंफाङा थांनानै थायो आरो मोजाङै माने गावनि जेसेबां माने जौगानांगौ आरो गावनि जेसेबां माने देरनांगौ बे देरजासिम माने गामिनि रायजो राजायाबो माने नोजोर होफालायो आरो बे दंफांखौ माने गावनि जेसेबां थांखिजों सहैनो थाखाय माने हेफाजाब होलायो बे दंफांजों लोगोसे जों बयबो आरो जोंनि बे सिनिगाव हलाफारा गामिनिनो बे ओनसोलनि बे दंफांजों माबा मोनसे जोंहाबो माने लाबालाब जानो हायो थ' बेनिखायनो आं बे दंफांखौ माने आंबो गोथौयै साननानै जे बे दंफांखौ जों गामियाव माने सासे सुबुङा लाबोदोंमोन बे सुबुंनि नामानो जाबाय सबिन बर' बे सबिन बर' आंखौ बुंनायलाय आङो बे दंफांखौ लाबोनानै जोंनि बे थानसालियाव लाबोनानै आं गायफैनाय जादों जे बै गायनायाव जों गामिनिनो एबा सिनिगाव हलाफारा थानसालियाव माबा मोनसे माने लाबालाब जानोबो हागौ बेखौ आं साननानै माने गायफैनाय जादों आरोना बेखौ आंथारमाने बयबो माने हेफाजाब होलायलायनानै बे दंफांखौ मदद होयो जौगासिम माने दिनै जेसेबां देरनांगौ बे देरजासिम माने हेफाजाब होलायो थ' बेनिखायनो दिनै आं बे दंफांखौ लाबोनानै आङो बेहाय गायनाय जादों आरोना आरो एसे दिन्थिदो रावबो गैया बेहाय आं फैनानै हारसिंनो माने गायफैदों आरोना माने बयबो हेफाजाब होलायो बेखौ बे दंफांखौ माबा मोनसे लाबारा जोंनि थाखायनो माबा मोनसे जाहैनो हायो नामा होननानै आं बेखौ साननानै आरो बे दंफांखौ गायनाय जादों आरोना बयबो तालिया बाबु तालिया हारसिंनो होलायनो रे जाम्बा रोंखा सेदे बरिया सिदा जागोन बिराद गिदिर जागोन नोंसिनि गिदिर जागोन बरिया सेंग्रा बाबुआ बिथोरा दंफां गायनाया बे रखम नोङो मिनिबाय थायो माथो दाबो खदालखौ हरलाय आंनो बाबु नोङो खदालखौ ओरै बेयाव फांसे गायनोसै दासो स्टार्ट आं एसे माबाखौ साफा खालामना होखाबाय ओरै बे दंफांनि मुङानो जाबाय इटलि दास दंफां गायदों आं बेहाय दा बेयाव फांसे गायबाय आरो बहा गायनो ओरैथ' लाइन सेर लामा सेर जायो अखौ थुना होगौ गेजेराव नाय माने बोरमा मोसौआबो सिनायनाय नङा बे दंफांखौ आंनो सिनायलायबावाखैसैलै नैबेसो नैला नै दंफाङा बेसो नाय माने बोरमा मोसौआबो सिनायनाय नङा बे दंफांखौ आंनो सिनायलायबावाखैसैलै नैबेसो नैला नै दंफाङा बेसो तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ Diagram masih musuh benar, mau deh. Pada dari breng-breng itu mau. Betul? Tuh. Ini kota laban lebar, ada apa yang sih? Mana itu mau apa dah? Bayu kan langsung tunggu. Ini kota aja kan sih. Mau aja ya. Ya ya gimana? Dia punya ya apa sih tahu itu. Tunggu punya yang dia tunggu punya. Yes. Oh my god. Oh yeah. Nah, dah itu semua udah ya, tunggu punya yang saya. Ikut sih. Nih tere jauh nih nih. Nah, dia hagra bari sebenarnya tunggu punya. Mana dah sebenarnya bermafra nunu haya. Apa dong mulia? Bosan anak tu. Hai, bosan anak gue. Ha, esi bang las. Agak bayar mana? San siapa mana ini san konbrik biar yang konbrik. Kaki situ gue gonceng. Baik babu boy.
Ready boy. Boy, ready boy. Don't move boy. Yes. No, cameraman. देखो ना. Don't move around here. Ang siapa? Jangan dekat, masih tunggu lagi. Dia tunggu kau, kayaknya selesai. Kayaknya tu kayu lah. लाखिनो हागोन ना या बोरमाखौसो लाखिनो हागोन ना या नायथारनांगौ माय गॉड होनोसै बुस्थु लाबोबाय जोंहा हो नोंबो फटाफट होमबा स्टप थाब जागोन ना लासो थाबाय थायो नोङो ओइथिं हाखर जावहैथां माबा नों गायनो हागोन ना रोंसिगोनबा गायनो बाबुआ नों रोंसिगोनबा रोंगोन ना रोङा बोथिथाम जायो माथो हाग्राखौ ओरै माने बोरमायाबो सिनाय मोनि बुजिबाय यास गाबोन हरसेयावनो नोंसिनि गोजौ जादो इसिनि गोजौ जाखागोन गाबोन हरसेयावनो दंफाङा चलो ओरै याव फांसे गायबाय ओइथिं गायनाय दंबावो सिदा गाय हाया होबाव एसे दे थाबैनो होदो ओरै हो मामा जोंहा हा उनसुमा बर' ओरै नायलाय केमेराथिं खेबसे ना लाजिदों लाजियो बिराद लाजियो मानसिफ्रा लाजिदों आदाया लाजिदों बुंनाय बेबायदि मेथाइआ लाजिदों बिथाङा दंफां फुलि गायनायावनो लाजिसोदों हेलौ लोगोफोर गोबां गोसोम जानानै दङ माने दुब्लिबारियाव ओंखारै माने साननैसो भिडिअ लाबोनो हायाखैमोन आङो नोंथांमोननि गेजेराव दिनै फिन लानानै फैलायबाय थ' मा होनो दिनै आङो थानसालियाव माने जोंनि सिनिगाव हलापारा गामियाव माने दंफां फुलि गायदोंमोन आरो बे दंफां फुलि गायनायखौ आं दिनै मोननैसो माने भिडिअ लाबोदों थ' माने गोबां भिडिअ माने लाबोनो हायाखैमोन माने दुब्लिबारियाव माने थांनानैबो बार अखानि थाखाय आं थारमाने गोबां माने भिडिअ लानो सानदोंमोन थेवब्लाबो आं थारमाने भिडिअखौ आङो लाबोदियासै मानोना गावनि माने देहायाबो एसेबां मोजां नङामोन थ' बेनिखायनो गावनि देहा न'खरनि हालखौ लानानै आं माने भिडिअखौ लानानै जायासै थ' बेनि थाखायनो गासैबो लोगोफोरखौ आं थारमाने आंनिफ्राय आं निमाहा बिहरनाय थाबाय थ' लोगोफोर दिनै फिन माने बे जोंनि सिनिगाव हलापारा गामियाव आं माने दंफां फुलि गायदोंमोन बै गायनायखौनो माने आङो मोननैसो माने भिडिअ लानानै फैदों आरो बे दंफां फुलि गायनायनि फारसेयैनो माने आङो माखासे खोथा माने फोरमायदों आरो बे फोरमायनायनि गेजेरजों थारमाने बे दंफांखौ जों फोथांनानै लाखिनो हायो नामा बेखौनो आं थारमाने मोननैसो थारमाने भिडिअखौ लानानै गामिनि ओनसोलखौ थारमाने आङो फोरमायलांनो सानदों जे थारमाने जोंबो माने बेफोरबायदि दंफांखौ माने फोथांना लाखिनो हायो नामा होननानै जोंनि जायगायाव माने गैया नालाय माने एटिडास होननाय दंफांखौ माने आङो दिनै गायनाय जादों आरो जोंनि जायगायावनो सासे सुबुङा माने लाबोदोंमोन थ' बेनिखायनो आङो दिनै फिन नोंथांमोनखौ आङो बुंफिननो सानो जोंनि बे आंनि एबा अन्जन बर' इउटुब चेनेलाव गासैखौबो जे जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै ला मानोना गोदान भिडिअखौ थाबैनो मोनफुंलांनो हायो थ' लोगोफोरा आरो जायफोरा आंनि चेनेलाव दंखायो बिथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामनो थाखाय दाबाव मानोना नोंथांमोननि थारमाने गोहो बोलोनि गेजेरजों आंबो सासे बर' फिसा हिसाबै माने इउटुब चेनेलाव गोदान माने भिडिअ लाबोबाय थानो हायो गोदान मोजां थारमाने भिउस आं लाबोबाय थानो हायो नोंथांमोननि गेजेराव माने गोदान मोजां मोनसे कमेडि एबा मोजां श' माने माबाखौ मिनिनाय कमेडि भिडिअ श' लाबोबाय थानो हायो थ' बेबायदिनो आरो मोजां जायगा समायना जोंनि माने जायगाफोरखौ आं दिन्थिलांबाय थानो हायो थ' माखासे खोथाखौ आं बुंनानै दिनै आंनि बे खिनाखौ
बुंनानै आं दिनै माने दिनैनि भिडिअखौ ब्लग भिडिअखौ आं माने फोजोबनो सानबाय। थ' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि माबाफोर बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं आंनिफ्राय अनजन बर' इउटुब चेनेलनिफ्राय आं नोंथांमोनखौ निमाहा बिहरो आरो जे नोंथांमोना गावनिनो आंगो बर' फिसा हिसाबै जेन निमाहा होयो आरो नोंथांमोना माबाफोर बुंनायाव जुदि गोरोन्थि जादोंब्ला जेन जायखौ आरो जानाय एबा जाय गोरोन्थि जानायफोरखौ माने फोरमायहरो जेन आं आसा खालामो नोंथांमोनखौ बेखिनियावनो आंनि बुंनायखौ फोजोबनानै बाय।